7 Star Cluber উদ্যোগত অনুষ্ঠিত কৰা আজি চিকা গাঁও পঞ্চায়তৰ মাৰ বড়ো সমাজ ইয়াত বৈশাগু আদৰণি অনুষ্ঠিত কৰা হৈছে। ইয়াতে আজি মোক অতিথি হিচাপে নিমন্ত্ৰণ কৰা হৈছে, গতিকে ভাল লাগিল। আজি আমাৰ 7 Star Cluber সমূহ সদস্য হিচাপে ধন্যবাদ জনাইছো। হয়, যেহেতু মই মধ্যজনাই জিলা পৰিষদৰ পৰা জিলা পৰিষদ সদস্য হিচাপে মোক মনোনীত কৰা হৈছে, গতিকে যেহেতু আমাৰ চিগা পঞ্চায়তখন মোৰ নিজৰ বুলি ক'ব লাগিব, গতিকে চিগা পঞ্চায়তখনৰ আৰু গোটেই 6খন আমাৰ পঞ্চায়ত আছে, গোটেই পঞ্চায়তৰ পৰা মই 100% ভোট পাম বুলি মোৰ আশাবাদী। गिबियावनो जोङो जुनाय हालामनि बेन्दोङाव थानाय बे 7 स्टार क्लाबनि गेजेरजों दिनै जों रंजालु बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बे गोथार रंजाथाइ फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जों जुनायनि बेन्दोङाव थानाय 7 स्टार क्लाबनि जानानै बयबो बर' माहारिनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। बेखौनो बुंनानै जोङो गोजोननाय मोनगोन दि जोङो जोंनि बर' हारिनि दोरोङारि मोसानाय मुसुरनाय आरो जोंनिनो रंजालि फोरबो बर' हारिनि बयनिख्रुइ देरसिन रंजालि फोरबो बैसागु, बेखौ जोंनि बे हालामावनो थानाय जोंनि बे 8 गं गामिनि गासै सुबुंफोरा खौसे जानानै सिबिनाय आरो फालिनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो नाजानाय मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो बेखौनो आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि बे बर' हारिनि रंजालि बैसागुखौ जाहाथे जोंनि बर'नि गेजेरावनो मोनसे गेदेर फेस्टिभेल महरै बयबो जोंनि बर' हारिया फालिनो लाथों आरो फालिनानै जोङो बुहुमनां जानो हाथों, बेखौ जोङो आसा फारिबाय। आरो जोङो बैसागु बरायनायजों लोगोसेनो बेवहाय जों बायदि बायदि रोखोमनि गेलेनाय लादों, जेरैहाय जोङो खारनाय, उन्दै गथ'फोरनि खारनाय बारनाय, आरो बिदिनो गेदेर बिहामजो हान्जानि दुरुं बोलायनाय, आरो जोंहा गोरा हान्जानि दुरुं बोनाय, आरो जोंहा हिन्जावसाफोरनि सियार सेख'नाय, बिनि अनगायैबो जोङो बेवहाय माखासे खेल लाबावदों। जोङो जोबोद रंजाथाव जानाय बादियै हमनानै ला थालिर बिफाङाव गाखोनाय, बेबायदिनो जोङो गोबां हाबाफारिजों दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुंदों। आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे जोङो बे रोखोमैनो जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बे रोखोमै जोङो खुंबाय थागोनखौ जोङो मिजिंथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ ऑपरेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।